लोगोफोर जोंहा दिनै जि बुरजा ना मोनदों नै मोजांथार न'नि फुख्रियाव सारनानै दा बेजों जानो थाखायनो आं दायो मैथाखौ खाना लायनोसै बारियाव न'आव दंखायो नालाय सिगां नैबे थालिरखौ जाना लाग्रोनोसै मैथा खाहैनोसै ओमफ्राय या बोखाबाबो हाला थाइनै जाखागोन आङो न'नि थालिर जि गोदैखा जि गोजानावखा जोंना मैथा बागाना नैबेखौ दिनै दाउ बिदैजों जानो थाखाय बेखौबो एसे खाना लानोसै आं उसुमैखौ दिनै न'आव जोंहा दाउ बिदै जागोन नालाय नैबे फिथाइ गोनांखौ खाबा साबसिन जायो एसे मिजियो नालाय बावबो दंबाथ' उसुमैया बेनिखौबो एसे लादेरसै फिथाइ गोनांसो मोजांहाय मिजिरो दाउ बिदैयाव बिराद मोजां मोनो आं फिथाइ गोनांखौसो खानो बानलु गोसा होनानै फुदुंनानै जानोसै दा दाउ बिदैयाव गगाबो मोनदों नालाय एसे गारमाया मोजां जायो बे उसुमैखौ होबा आरो दाउ बिदैजों ओमफ्राय मैथा नाबो जागोन जोंहा दिनै हाग्रा जाजोब्बाय नै साफारा गोजा रेड स्पाइडार जाजोब्बाय मुलि सारहोनांसिगोन गाज्रि जालांजोबो नङाबा गुदियाव खेबसेबासो रोदोमफिनोहाय आरामनो जासिगोन मैथा खानाया एसे खाबावनोसै जि मोजां जाखादों मैथायाबो जाबाय आजा लेवार बायगोन लेवार बायो बोरमा दंफैसिगारोहाय दा सोरनिबा हाबफैलाबायलायगोन खानानै दोनफिनसैलाय जाबाय लोगोफोर आंना मैथा खानायाबो जाबाय नै लाबाय आङो दायो मैथाजों नाजों संनोसै दिनै ओमफ्राय उसुमैजों दाउजों एवगोन दिनै ओमफ्राय आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोनलाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन